Hello? Umar Raja bos, Birfu Kornejani phone faido. Oh hello, Umar Raja. Nima to bijayaman. Nathai bi खेबसेनि थाखाय निमाहा होदो आरो बाथ्राखौ जि जालांबाय बेखिनियावनो फोजोबदो। मिस्टार बिरफुं कन्ट्रेक्टर बाबु आंनि मोनफ्रोमबो खाहानियावनो जोबथासिन गैया दङ खालि जागायजेननायल'। खेलाखौ नों जागायदों आरो जोबथासिनखौबो नों बोगोन बे बाथ्राखौ सिमांल' होनना साननानै ला। उमार राजा नोंसोरनो जा खामानि नांगौ आं होसिगोन खालि बाथ्राखौल' बेनिफ्राय दाफुंसै। मोजां जाफिननाया गोब्राब नाथाय गाज्रि महर लानाया गोरलै। जों जाबाय मिडल क्लास मानसि नोंसोर बायदि माहाजोननि हेफाजाब मोननो नागिरो नाथाय नोंसोर बायदियानो जोंखौ गाज्रि जानोसो फोरोङो। मिस्टार बिरफुं गोसोआव दङना नोङो बै समफोरखौ? दङ उमार राजा बेनिखायनो आं नोंनियाव निमाहा बिबाय। सानसे समाव आंबो निमाहाखौ मानियोमोन नाथाय दिनै नेभार बिकज I have become the king of Bodoland. Take care, Mr. Birfung. I'm coming. Umar Raja bos, दा मा खालामनो सानखो? न'खौनो गाव लुजोबसै नामा? हाय लोगोफोर गोबाङानो सोंलु खालामो नोंथांमोना एसेबां सान्दुं गोसायाव शुटिं खालामो नाथाय नोंथांमोननि मोखांखौ माबोरै जोथोन लायो? दा बिनि सिदा एन्सारा जाहैबाय जों जानला मोनला क्रिमखौ इउज खालामा मानोना जानला मोनला क्रिमखौ इउज खालामोब्ला नोंथांनि मोखाङा गाज्रि जानायनि चान्सेस थायो। बेनिखायनो जों बाहायो नैबेखौ। बियो जादों मुस्ताकनि हार्बल स्किनिं लाइटिं अइल आरो नैबेयो जादों मुस्ताकनिनो असियान फेस वाश कम्ब। बियो जाहैदों नोंथांनि स्किनाव हाबनानै नोंथांनि मोखांखौ ब्राइट खालामनानै लाखियो। आरो बेखौ माबोरै इउज खालामोमोनब्ला सिम्पोल नोंथांमोननो खिन्थागासिनो दङ। दा जों गिबियावनो बेखौ आखायाव थरथिंथाम थरथिंब्रैसो लानांगोन। बेनि उनाव नोंथांनि मोखाङाव मोजाङै मासाज खालामनानै लानो नांगोन। दानिया जोङो मोखाङाव मासाज खालामखांनायनि उनाव 10 मिनिट सम नेनांगोन। 10 मिनिट जानायनि उनाव जोङो नैबे असियान फेस वाशजों जोङो मोखांखौ मोजाङै हुगारना लानांगोन। दा जों बे फेस वाशजों मोखांखौ सुनोसै नोंथांमोना नायदो आरो खोनासं बेयाव हालदै आरो एल'भेरानिबो मोनसे गुन दङ। दानिया नायदो लोगोफोर नोंथांमोनानो नुगासिनो दङ फोनखांनायनि उनाव रिजाल्टआ मा ओंखारखो। अब्ला नोंथांमोनाबो बेखौ बाय खालामनो हागोन। नोंथांमोना बायनो थाखाय डिसक्रिपसनाव थांनांगोन। डिसक्रिपसनाव फैनानै जोङो फ्लिपकार्ट नङाबा एमाजनाव थांदो। थांनायनि उनाव जोङो प्रडाक्टआ फैबाय बेखौ स्क्रल खालामदो। बेनि उनाव जोङो नैबे बाय दङ बायाव थुना होदो। बायाव थुना होनानै नोंसोरो मोनसे पेमेन्ट अपसनखौ सिलेक्ट खालामदो ओमफ्राय कन्टिनिउ लागायनानै होदो। दा नोंथांमोना नुबाय प्रडाक्टखौ माबोरै बाय खालामो। नोंथांमोनाबो खनसे ट्राइ खालामनानै नायदो। आंबो बेखौ पार्सनेलि इउज खालामगासिनो दङ। दाथ' सुपार डुपार सेल जागासिनो दङ। अब्ला माखौथो गोबाव खालामखो नोंथांमोना बायदो। भिडिअआव लोगो मोनसिगोन। बाय। थांराय बहा थांलै? थाङा र' जेरावबो फ्रियावनो मेथाइ मोनजागोन होननासो फैदों आं। मेथाइखौथ' मोनजागोन र'। ओइ थांराय नों दखानखौ दसे नायथ'दै। जालालै आंना खिनो ओंखारनाया अयथासार एग्लुंगासिनो। मोनजाबाथ' नायजागोन र'। उनखिना सिगाखि?
सिगांथिनो ओइ थाथ' खांग्रा थाथ' टाइम मेनेज जानाय नंला दखानिसो जाखोना सिखावसो जाखोब्रा बेलाय साला माथो खांख्राइ दाबु नोंसो बेलाय ओइ खांख्राइ आया फाग्ला माबोरै लाबायखो बेलाय चिप्स पाकेटनि हरलाय दे हर चिप अ पेकेटनि बिदों पेकेटाबो हरसै माला ओइ जियानो जादोला न' सार बुस्थुआ ओइ फाग्ला पेकेटथाम गोजो नाङाब्रा पेकेटनिल' हर बे पेकेटसे आंनिफ्राय अननानै हरनाय सार जेबो जिंगासि नाङा कैसे दुकानदार है यार अच्छा दे अब्ला न फैसाया हाब सनसलालानो आंखौ बेकार जाखो ना माखो नोंलाय फैसा आनालासिनोसो खालामना आंखौ एसेबां बेकार नङा आं बाबाया गुसे रोजावना फानो आरो आया सालखुन्थानि रोदा जाफुना फानबावसो इग्रे बिग्रे फैसा आं बे चिप्सनि फैसासो जासिदोंब्रा नोंनो खांख्राइ हाब सार बे दखाननि मेथाइखौ फाननानै मालिकआ आंखौ फैसा लाखिनो हायाखै नायनोल'सो होदों बेखायनो आं फैसा लाखिनो हानाय नङा दै सार मानसियालाय सैमा फाग्लासो अरजाखो ना माखोब्रा होद मोजांसोलै आंहा थांसैलै आं होमबा थादोलै नोंहा थादो दै दासो स्रां मोनलायबायला ओइ खांख्राइ दे दानिया बुंदो मा मेथाइ जानो जानायाथ' जागोन र' आदा सासे बिराद गारा मानसि फैदोंमोनलै मेथाइ लाना फैसा जासिबाय थादोंमोन ओमफ्राय लाजि फोनान हरबाय आं बेखौ आंखौ दखानसो नायनो थिनदों मेथाइ फानना फैसा लाखिनो बायदों मोनदों बियो साला कुत्ता मेथाइखौ फ्रियाव सरबोद नोङो आया गावनो दखानखौ नायथ'लाय बुंनानै नोंथ' मेथाइ फानना फैसा लाखिनो होआखैना मोनसे बारा सरबावलायदों आं साला नों मोनसे बारा सरबावलायदों ओइ साला नोंखौ गारलाला फुना गारदाव बुंला एख्लाख्लानो आंखौ लुसुंसो खालामबोदों नोङो आया नाख्लायबावबायसो बियो बहा थांनो नागिरदों बिफा आं जेरावखि थाङा मानो नांबाय थागौ नोंलाय मा होननाय जादों नोंनालाय आं नोंनि हिनजाव नों जेरावखि थाङा मानो बेखौ सोंनो आंहाबो मोन्थाय दं मोन्थाय दं होननानै बेफोरबायदि उनजों रायलायहरनायखौ आं मालाबाबो मोजां मोना नों मिथिया नामा उनजों थाना रायलायहरोबा खैफोद जायो होननानै मिथिगौ नाथाय दिनै नोंनि बुंनायनि देंखोआ एसे आलादा जादों मा जादों नोंहा साननानै लादो आंहा जेबो जायाखै आरो खोनासं जानाय लोंनायाव आंखौ लामा नायनाङा आं हौवा मानसि जेराव बेरावबाबो जाना फैनो हायो आयै आयै खोनादोंना आयै आं फैबाय हर बारलांदों सोरां जाबोदों सोरां बारलांदों हर जाबोदों दिना सानफा एफा सोलायलांनो हमदों नाथाय अनजालिया दिनैसिम न'आव फैफिनासै आयै आयै आं जौ फेबाय आयै आं जौ फेबाय
फैला आयै फैला नोंहामजो अनजालिया बे न'खराव आरो फैला आयै आं फैबाय बाबा नों मा जादों आया बोरो आया फैयासै नामा दुफां मा खल बेलाय नों दिनै जौ लोंदों औ आयै आं दिनै जौ लोंदों गैला आयै दिनै बे न'खरा सोरांनिफ्राय खोमसियावसो आगान सुरलांबाय आंनि संसारा ससेयावनो खाना नांबाय आयै दिनै गासिबो जेथो नांजोब्बाय आं जौ लोंनानै गोसोखौ हमथायाबा माबोरै थाबावनो आयै दुफां फिसा जौ लोंनानै नोंनि गोसोखौ नों गोजोन होनो हायोब्ला लों आरो बेखौबो गोसोआव लाखि नोंहा सासे बिमा आरो सासे फिसाजो दं बाबा आया मानो फैयाखै गैला पिंकि आइ नोंनि आइया आरो बे न'खराव फैला बाबा आया आंनि बिमा नङा नामा आया बिनि बिहामजो नङा नामा आंखौ मानो आया गारनानै थाखो आं आइखौ सानफ्राम गोसोखाङो बाबा आया मानो एसेबां अन्थाइ बिखा आंखौ मानो अना आबै सना फै खाथियाव आं नोंखौ अनबाय थागोन सना आइखौ जों लायफिनगोन ना आइया सानसे फैफिनगोन आबै आंनि लोगोफोरा आंखौ सानफ्रामबो बुंबाय थायो आं माथो मावरियानो नों मावरिया नङा आबै सना नों मावरिया जानो हाया नोंहा आबै दङ आरो बाबाबो दङ आइबो दङ बिमा बिफा गैजायैखौसो मावरिया होनना बुङो आंहा दा आइबो गैया होमबा आं मावरिया मानो आबै नङा आबै जायहा न'खराव बिबै गैजाया बेखौसो मावरिया होनना बुङो दाथ' आं दोङो ना बिदिखौ मावरिया होना गोबां गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय आयै बे बेमारजों आं मानो थैयासै आं लाजिनाय मोनबाय आयै समाजनि गेजेराव मोखां दिन्थिनो आं लाजिनाय मोनबाय दुफां नोंनि लोरबांथिया नोंनि थाखायबा जागोन नाथाय बे लोरबांथियानो गावनि बिमा आरो फिसाजोखौ दुखु होनायनिब्ला बावगारलांगोन नोंदि आंनि फिसा बिफाया सानो आंनि फिसाया दिनै माखौ जागोन नाथाय बिमाया सानो आंनि फिसाया जिउ मोनसेयाव मा जालांगोन दिनै गोसोआव मिजिं लाना नोंखौ नेनानै दङमोन दिनै नों आंनि सेराव फैफिनबाय दुखु दङमोनब्लाबो गासैबो गोमालांजोब्बायमोन जाबाय आरोबाव दा बुंसै आंनि संसारानो बेनो खोमा पिंकि आइ सना फै आंनि सेराव आं नोंखौ अनबाय थागोन सना नों गिदिर फरायनांगोन नों गिदिर जाबानो आइया फैफिनगोननो आइया आंनि सिगाङाव खोन्थाहरदों आं उन्दै मानसिखौ नों सानफ्राम थगायबाय थायोना आबैया दिनै गाबदों नों दिनै
जौ फेदों नाथाय मानो बाबा आइया जुदि फैफिनमारगोनबा नों जौ लोंनायखौ गार आरो आबैयाबो दिनैनिफ्राय गाबनो मोना जागोन आबै आं दिनैनिफ्राय गाबथारलिया लोंला दे जानांगौ नोंथांमोना भिडिअखौ जोजासे नायबाय दा भिडिअआ बोरै जादों नोंथांमोना फोरमायहरदो कमेन्टनि गेजेरजों आरो नोंथांमोना प्रडाक्टखौ बायनो गोसो दङब्ला जोङो डिसक्रिपसनाव लिंक होना दोनखादों थांनानै नोंथांमोना प्रडाक्टखौ बायनो हागोन आरो नैबे स्क्रिनाव जोङो कास्टमार केयारनि नाम्बारखौ होगोन नोंथांमोना बेयाव कलबो खालामनानै लानो हागोन आरो नोंथांमोननिसिम मोनसे फोरमायहरनाय जायोदि जोंना एबार फैनो गोनां भिडिअआ जोबोर मोजां जागोन भिडिअनि मुङा जागोन जिलिद नोंथांमोना नेनानै थादो बे फैनो गोनां भिडिअआ गोबां दुखुनिबो जागोन आरो नोंथांमोना गोबां मेसेजबो मोननो हागोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थादो आरो जोंखौ अरायसम सापर्ट खालामलांबाय था गोजोन्थों